फ्रेंड्स बेखिनियाव नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारजों लोब्बा थानाय मोननैसो गेदेर आपडेट लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना बे आपडेटखौ मिथियोब्ला थारैनो माबा मोनसेथ' नलेज मोनगोन जे बे आपडेटनिफ्राय नोंथांमोना बे दावहाया मा जानो थांबाय दं थारैनो बेखौ बुजिना मोनगोन। जुदि नोंथांमोना थारैनो दावहा मोजां मोनोब्ला, जुदि नोंथांमोना थारैनो दावहानि सल' मोजां मोनोब्ला, थारैनो रियेल वर्ल्डनि दावहा मोजां मोनोब्ला थारैनो बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसेबाबो नलेजथ' मोनगोन होननानै आं सानो। बेवहाय नोंथांमोना दावहानि एटाकनि जेबो आपडेट लाबोआखै, नाथाय जाबायदि दावहानि महरा सोलायलांबाय थादों बेखौसो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बुंनो नाजादों। थारैनो नोंथांमोना गाबोन दावहानि आपडेटखौ लाबोथारगोन, नाथाय बिनि सिगांनो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायोबा दावहाया मा महर जानो थांबाय दं बेखौ बुजिना मोनगोन होननानै आं सानो। ब्रिटेननि प्राइम मिनिस्टार बरिस जनसन बिथाङा इन्डियाआव फैनानै दं। मैया गुजरातआव बिथाङा जेसिबि फेक्टरिखौ उद्घाटन खालामदोंमोन आरो दिनै जोंनि भारत सरकारनि माखासे गेदेमा बिथांमोनजों मन्त्रि बिथांमोनजों सावरायदों, नरेन्द्र मदि बिथांजोंबो सावरायदों। बिथाङा बुंदों मा नेक्स्ट सप्तायाव कियेभआव गावसोरनि एम्बासिखौ फिन स्टार्ट खालामफिननो हागोन। मोनफ्रोमबो हादराव मोनफा मोनफा एम्बासि थायो राजथावनियाव मोनफ्रोमबो हादरनि, आरो बै एम्बासिखौ नेक्स्ट उइकआव स्टार्ट खालामफिनगोन, जागायफिनगोन बेबायदि बिथाङा इनफरमेसन होदों। आरो बिथाङा मोनसे बेरफ्रुसार बिबुंथि होबावदों मा बे इउक्रेन रासियानि जि वार दावहा बेटल बेयो 2023 मायथाइनि जोबनायसिम थांनो हागौ। बे दावहाया जोबनायनि जेबो आसा गैया। बिथाङा मा इंगित होनो नाजादों आं मिथिया। बिथांनि इंगितआ जाबाय बिथांमोना थारैनो बे दावहाखौ फोजोबनो गोसो गैया। नुनो मोनदों रासिया आरो इउक्रेनाथ' दावहाखौ खनफाबा फोजोबहांबो जायो, नाथाय बेबायदि सावरायहांनाय बा दावहाखौ फोजोबनो नागिरनाय थासारि जुदि फैहां जायोब्ला बिथांमोना बेबायदि स्टेटमेन्ट होनानै होयो जे 2023 मायथाइसिम मोनसे डेडलाइन खानानै होखाबाय, एबा बिथाङा ओरैबायदि बुंनो नाजादों 2022 मायथाइयाव बे दावहाया जोबा बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। पलिटिकेल लेक्सार बेयो। थारैनो रासियाखौ उइक खालामनो थाखाय बे मोनसे पलिटिकेल लेक्सार होननानै आं बुंगोन। दावहायाव थुसोमना दोननानै गावनि जि डिमान्ड, गावनि जि स्टेटास बेखौ गोजौआव लांनो नाजादों आं बेबायदि बुंगोन। नाथाय बे दावहाया इउकेखौबो गोबाङैनो खहा खालामदों। आरो बिथाङा बुंदों बेबायदि मानो जादों? बेबायदि जानायनि जाहोना जाबाय बेबायदि 2023 सिम सहैगोननि जाहोना जाहैबाय मा इउक्रेननि आर्मिफोरा जोबोर गोहोगोरायै रासियानि गाग्लोबनायखौ होबथादों। डेट मिन्स इउक्रेनखौ बिथाङा बाख्नायनानै आरोबाव साव दैखांनानै होदों जे इउक्रेननि आर्मिफोरा जोबोर गोख्रोङै होबथानायनि थाखायनो रासिया दिनैसिम इउक्रेनखौ सेनो हायाखै, इउक्रेननि माखासे सिटिखौ लानो हायाखै बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। नाथाय नोंथांमोनाबो मिथिगौ बे दावहाखौ इउक्रेना बै इउके बायदि इउएसए बायदि हादरनि मददावसो नांबाय थादों, गावनि हारसिंनि बोलोजों नङा। आरो नोंथांमोना मोनसे निउसखौ मिथिगौ जानांगौ जे फ्रान्सआबो हेभि आर्टिलारि, हेभि हाथियार, सुपार हेभि हाथियार बेबायदि दावहानि गिलु बालु हाथियार दैथायहरदों इउक्रेननि आर्मिफोरनि थाखाय। बिदिब्ला फ्रान्सखौबो नोंथांमोना मा बुंगोन? फ्रान्सआबो बे दावहाखौ फोजोबनायनि टारगेटआव गैया। थारैनो बे दावहाखौ माबेसिम लानो थांदों नोंथांमोना गावनो एनालाइज खालामबा मिथिगोन। ब्लादिमिर पुतिन बिथाङा मैयानिफ्राय मा बुंबाय थादों? बिथाङा बुंदों जे आजबस्टाल जि स्टिल फेक्टरि, जि इन्डास्ट्रियेल एरिया, बै इन्डास्ट्रियेल एरियायाव जा 2000 जि इउक्रेननि ट्रुप्स बा इउक्रेनियान आर्मि, बै आर्मिफोरा आजबस्टालनि सिङाव थानाय जि हानि गुदुं खुरंग बेवहाय जि हाबसोना गावसोरखौ रैखा खालामनानै दं, बे सुबुंफोरखौ सारेन्डार खालामनायाव कियेभआ डेट मिन्स जेलेन्सकी बिथाङा स्कप होआखै। बिसोरखौ सारेन्डार खालामनो थाखाय थिनाखै। सारेन्डार खालामनो थाखाय बै सुरंगाव गुदुङाव हाबसोना थानाय इउक्रेननि ट्रुप्सफोरनि जिउआ खैफोदनि थासारियाव थांगासिनो दं बेबायदि ब्लादिमिर पुतिन बिथाङा बुंदों जे बै खैफोदाव गोलैनाय ट्रुप्सफोरखौ रैखा खालामनो थाखाय इउक्रेना जेबो नाजायाखै। मानो होनबा बे आजबस्टाल जि स्टिल फेक्टरि इन्डास्ट्रियेल एरिया, बै एरियाखौ गासैखौबो बेंखननानै लाबाय रासियान फर्सफोरा, लोगोसे चेचेनियानि फर्सफोरा। गासै मारिउपल सिटिखौथ' सेबायानो। बै गासै मारिउपल सिटिखौ सेनायनि उनावबो बै 2000सो इउक्रेन ट्रुप्सआ बेवहाय फासिनानै दं। दा बाथ्राया जाहैबाय बै ट्रुप्सफोरा जाय गुदुं सिङाव दं, बै गुदुं सिङाव रासियानि आर्मि आरो चेचेनियान फर्सफोरा हाबाखै। मा खालामदों? गासैबो ओंखारनाय हाबनाय लामाखौ बन्द खालामनानै होदों। डेट मिन्स बे मोनसे बर्बर हत्यानि मोनसे थासारि जाहैगोन। जुदि सारेन्डार खालामाब्ला बे गुदुंखौ खेवनानै होनाय जानाय नङा। इउक्रेनाबो बेखौ जेबो सापर्ट खालामाखै। ओरैबायदि मोनसे ब्लेम वार जागोन जुदि बै 2000सो ट्रुप्सआ थैयोबा रासियान सायाव थारैनो हिउमेन राइट्सनि मोनसे ब्लेमा गोलैफिनगोन होननानै आं बुंगोन। मानो होनबा गुदुंफोरखौ होथेनानै रानज्रिं खुनज्रिं बुथारनाया थारैनो इनाय अत्याचार, आरो जानो हागौ इउक्रेना बेखौनो लुबैदों। आरो बेबायदि जायोब्ला 2000सो बेबायदि मानसिखौ जुदि फोथैयोबा दावहानि महरा मा जानो हागौ नोंथांमोना गावनो गाव साननानै नाय।
आरो ब्लादिमिर पुतिन बिथाङा आरोबाव मोननैसो बाथ्रा बुंबावदों मा जे बिथाङा बुंदों जे रायलायनायनि बेलायाव सावरायनायनि बेलायाव इउक्रेना इनकनसिस्टेन्टनि थाखायनो बै हादर मोननैनि गेजेराव टक्सआ मोजाङै जायाखै। ब्लादिमिर पुतिन बिथाङा बेबायदि जेलेन्सकीखौ इउक्रेनखौ ब्लेम खालामदों, नाथाय इउक्रेना बुङो रासिया इनकनसिस्टेन्ट, नाथाय पुतिना बुंबाय थादों इउक्रेना इनकनसिस्टेन्ट, गोसो होआखै। गोसोबा रायलायदों, बिबो माने सर्त गैयि, बिना सर्तयैसो रायलायनो राजि जायो। देट मिन्स इनकनसिस्टेन्ट, गोसो होआखै रायलायनायखौ। माने टाइम जाबायदि समजों लोगोसे सावरायबाय थानांगौमोन, बे सावरायनाया मा गेप जालांबाय थादों, कन्टिनिउसलि जायाखै। बेबायदि ब्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनखौ ब्लेम होदों जे इउक्रेननि थाखायनो टक्सआ इनकनसिस्टेन्ट जादों। आरो बे बाथ्राखौ बुंदों इउर'पियान काउन्सिलनि गाहाय। नोंथांमोना मिथिगौ इउर'पियान काउन्सिलनि गाहाया मैया इउक्रेनाव थांदोंमोन आरो थांनायाव बिथाङा माखासे जायगाखौ नायदोंमोन, कियेभ सिटिनि खाथि खाला बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाखौबो नायदोंमोन आरो बिथांनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंहरदों ब्लादिमिर पुतिन बिथाङा। आरो बिनिखायनो ब्लादिमिर पुतिन बिथाङा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों, जेलेन्सकीजों रायलायनाया सम्भब जागोन। आरो माबोरै सम्भब जागोन? जुदि मोननै हादरनि गेजेराव जि गोजोन टक, बे टकनि सायाव सोनारनानैसो जेलेन्सकीजों रायलायनाय जागोन ना जाया बे थि जागोन। देट मिन्स बे दावहाया जोबनायनि जेबो आसा गैया, बा ब्लादिमिर पुतिन बिथाङा जेलेन्सकीजों सावरायनायनि जेबो थांखि गैया। देट मिन्स इउक्रेननि जिखिनि टार्गेट, जिखिनिखौ सेगोन बा गासै इउक्रेनखौनो सेनायनि जि टार्गेट दं ब्लादिमिर पुतिन बिथांनियाव, बै टार्गेटआ कमप्लिट जानायनि उनावसो जेलेन्सकीजों सावरायगोन, आं बेबायदि बुंगोन। बे दावहानि गिलु बालु थासारियाव मोनसे बाथ्राया नुजानानै फैदों, रासियाया इउक्रेननि खोला पार्ट आरो सानजा पार्ट मोननैखौ सेनानै लानाय, बे जाबाय रासियानि टार्गेट। बेनिखायनो नुनो मोन्दों मारिउपल सिटिखौ सेनायनि उनाव खार्किभ सिटियाव गिलु बालु एटाक खालामदों। मिथिनाय बायदिब्ला बे एटाकाव, रकेट एटाकाव दिनै 7 मानसिनि जिउ जोबदों आरो माखासे खुन जादों। आरो जि दिननिफ्राय दावहा जादों 24 फेब्रुवारिनिफ्राय, बै दिननिफ्राय दिनै बहुत मानसि थैबाय खार्किभ सिटियाव। मिथिनाय बायदिब्ला खार्किभनि मेयरा बुंनाय बायदिब्ला 80% सिटिया एम्प्टी, माने रावबो सुबुं गैला। 80% खार्किभ सिटिया मा एम्प्टी। देट मिन्स गुबुन गुबुन जायगायाव नागारनानै थांबाय, गुबुन हादराव खारलांजोब्बाय बै जायगानि नोगोरारिफोरा, बेबायदि मेयर बिथाङा बुंदों। आरो खार्किभ सिटियाबो जाबायदि मारिउपल बायदि डेस्ट्रय जादों बेखौथ' नोंथांमोना गोबां भिडिअ मिथिबोखादों, नुबोखादों। स' नेक्स्ट टार्गेटआ जाबाय मा खार्किभ सिटिखौ सेनाय। मारिउपलखौ सेनायनि उनाव खार्किभ सिटिखौ सेनाय। देट मिन्स डनबास एरिया, डनेट्स्क, लुहान्स्क, बे खाथि खालानि एरिया आरो रासियानि बर्डारनि खाथि खालानि जेसेबां एरिया दं बेखौ लासै लासै रासियान फर्सफोरा सेनो थाखाय टार्गेट लादों। बेनिखायनो नुनो मोन्दों मारिउपलाव जाबायदि गिलु बालु दावहा जादोंमोन, मिसाइल एटाक जादोंमोन, रकेट एटाक जादोंमोन, आर्टिलारि एटाक जादोंमोन, थिग बेबायदि एटाक खार्किभआवबो रासियान आर्मिफोरा स्टार्ट खालामबाय। देट मिन्स खार्किभ सिटियाबो जोबोर थाबैनो रासियानि आथिं सिङाव थांनो हागौ, बेबायदि जों बुंनो हागोन। स' नोंथांमोना सानना नाय, मानो खोला ओनसोलखौ सेनो नागिरदों? खोला ओनसोलखौ जुदि सेयोबा, अडेसा सिटिसिम जुदि सेयोबा, आजब लैथोनि दबदबायाथ' रासियानि सिङाव थांबायानो, मारिउपल सिटिया थांनायनि उनाव, आरो जुदि बेबायदिनो जुदि गासै लैथो फार ब्लेक सिनि फारखौबो जुदि सेयोबा, इउक्रेना टटेलि मा जागोन? लेन्डलक जागोन। आरो लेन्डलक जानायनि उनाव ब्लेक सिनि जि मुलाम्फा, ब्लेक सिनिफ्राय जि मुलाम्फा मोनोमोन, बे टटेलि मा जागोन? जिर' जागोन। आरो ब्लेक सियाव थानाय जेसेबां धोन सम्पद बे गासैबो रासियानि कब्जायाव थांजोबगोन। आरो गुबुन हादरफोरा ब्लेक सिनिफ्राय जि मदद खालामनो फैनो नाजादोंमोन, बे लामायाबो बन्द जागोन। आरो बेखौनो खालामनो नागिरदों रासियाया। बेनिखायनो खोला आरो सानजा पार्टखौ सेनो नागिरदों। सानजा पार्टखौ सेनायनि बाथ्राया जाहैबाय मा? सानजा पार्टखौ मोननै हादराव फोसावखादों, नङा होमबा? डनेट्स्क आरो लुहान्स्क। बेनिखायनो बेखिनिखौ मावखागोन। आरो बर्डार एरियानि माखासे सिटिखौबो बेबायदि सेनानै, आरो रासियानि बर्डारनि खाथि खालायाव थानाय इउक्रेननि माखासे एरियाखौ सेनानै टटेलि इउक्रेनखौ डिभाइड खालामनो नाजादों। आरोबाव मोनसे गुड निउज इउक्रेननि थाखाय, बे गुड निउजआ जाबाय फ'निक्स घोस्ट ड्रन मोननो थांगासिनो दं इउएसएनि। नाथाय जेलेन्सकी बिथांनि जि टेम्पार बेबो खमायाखै। बिथाङाबो गासै बुहुमनि हादरफोरनिफ्राय सुपार हेभि वेपन्स हाथियार बिगासिनो थादों। इउएसएनिफ्राय, फ्रान्सनिफ्राय, इंलेन्डनिफ्राय, बेबायदि गुबुन गुबुन हादरनिफ्राय बेबायदि हेभि हाथियार बिथांनो थाखाय बिगासिनो थादों। बिथाङाबो फावसायाखै, बिथाङाबो सारेन्डार खालामनायनि टार्गेट गैया। बिथाङा बेबायदि गिलु बालु हाथियारखौ बिगासिनो थादों गासै बुहुमनि हादरफोरनिफ्राय।